खोनादों आं दा बेवहाय प्रटेक्शन खालामबाय प्रटेक्शन खालामनायाव गावलायलायनायाव थैबाय फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायबो नाङोब्ला थैगौमोन बेफोरबायदि आरोखि खोथाया हाथियार जब्द खालामनाय जादों नामा हाथियारखौ दासिमाव मोनखोना मोनदिया आंनिसिम रिपर्ट गैया रायमानाया मोनसे नेशनेल पार्क आरो बेवहाय बाउन्डारि होखानाय दङ बाउन्डारि होखानाय आरो जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय सब समय माने डिउटि थानाय जायो डिउटि थायो डिउटि थाङो आरो सानफ्रोमबो दंफां दाननाय नोंथांमोना निस्सय खोनायो आरो बुङो फरेस्ट डिपार्टमेन्टखौ जे गासैबो बिटिसि ओनसोलाव फरेस्ट डिपार्टमेन्टआ जोबनायनि लामायाव थांबाय बे खोथाखौ बुङो दा आसाम सरकाराबो गोदान सरकार जाहैबाय गोदान गोदान नेम निथि गोदान गोदान अर्डार बायदिसिना हरो दा बियो मैया जालांनाय जिनोखि घटना बे मैया जालांनाय घटनाया आनफर्चुनेट मोनसे घटना हिसाबै जालांबाय आरो भबिष्यत जाहाथे बेबायदि जाया आरो उइदाउट माबा मोनसे अफिसनिफ्राय मोनथियालासिनो रेन्ज अफिसनिफ्राय अफिसारफोर आरो अफिसाव मोनथियालासिनो जाहाथे बाउन्डारि होखानाय जिनोखि नेशनेल पार्क बेयाव जिथु आयेन कानुन दङ बे आयेन कानुनखौ जाहाथे रावबो बारसिना बिनि सायाव आङो गुरैयै रायजो राजाफोरखौ खावलायबाय दा मैया जि जालांनाय घटना बे जालांनाय घटनानि सायाव मेजिस्ट्रेट दंहैयो मा जादों जायाखै बिनि सायाव आरो जोंहा नै दा बाजेट सेसन दं बे बाजेट सेसन गाबोनबो सानसे दंबावो आङो खबर लाबाय थादों मा जादों जायाखै दा आंनि इनफरमेसना बिसिमल' जे गावलायलायनाय जादों दंफां दानहैदों गावलायलायनाय जादों बे गावलायलायनायाव थैबाय सासे मानसि थैबाय फुंखा बसुमतारी थैबाय होननानै आंनिसिम रिपर्ट सफैदों बेखिनि केजुवेलिटि जानाया सार केजुवेलिटि जानाया बबेनि माइनावगुरि सरलपारा बिनिनो आरो बियो मा खालामोमोन मा मायोमोन आरो जोंनि खोनानाय मथेथ' बेफोरखौ उनाव तदन्थ मोनथिसिगोन दा आङो गासैबो खोथाखौ डिटेल्स जिहेतु आंनिसिम फैबावनांगौ दङ बे हिसाबै आङो गासैबो माखासे खोथाफोरखौ बुङियाबो थिग जागोन दा आङो खावलायदोंल' जाहाथे भबिष्यत हाग्रायाव हाबनांगौ जायोब्ला माबा मोनसे गोनांथि दङब्ला बेखौ जाहाथे खाथिनि जिनि रेन्ज अफिस बे रेन्ज अफिसाव पारमिसन लानानै जाहाथे हाबो जाहाथे खुनु मोनसे संघर्ष जाया आङो बेखौबो एडभान्स हिसाबै जोंनि मानगोनां रायजो राजाफोरखौ आङो खावलायबाय दावराव दावसिथ' जानाङा बेथ' खुनु रायजोफोरनि जेबो भुल गैया जोंनि डिपार्टमेन्टनिबो जेबो भुल गैया जे हाग्रायाव बेफोरजों जादों सोरखौबा खालामनो सोरखौबा माबा मोनसे खालामनो जेन'बा गावग्रोदों होननाय खोनादों आङो दा बेवहाय प्रटेक्शन खालामबाय प्रटेक्शन खालामनायाव गावलायलायनायाव थैबाय फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायबो नाङोब्ला थैगौमोन बेफोरबायदि आरोखि खोथाया हाथियार जब्द खालामनाय जादों नामा हाथियारखौ दासिमाव मोनखोना मोनदिया आंनिसिम रिपर्ट गैया